गेदेर डियार नाब्ला थामहिनबा रन्जन दैमारि सारनि 64थि जोनोम सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै गासै बर' हारिनि गेजेराव जोङो गाहाम हामलायनाय जासिहरदों। लोगोसे बे 64थि रन्जन दैमारि सारनि बार्थडे सेलिब्रेशन जों इसोरनि गुदियाव बेखौनो आर'ज गाबदों। इसोरा जाहाथे बिथांनो गोसोनि बोलो होयो, जेसेबां दुखु खस्थ'ब्लाबो बिथाङा सैसोनानै जेन थानो हायो, बेखौनो जोङो आर'ज गाबदों। लोगोसे आरो जों नुदों, जों बर'नि गेजेराव गोबां बिरफोर जोङो नुबोदों। गासै बिर जोहोलावफोरा गाव थैनोसै समाव बर' जातिखौ सावहोलांनायखौ जों जारिमिनाव नुयो। नाथाय जों दिनैनि तारिखाव आर'ज गाबदों, रन्जन दैमारिनि इसोरा ओरैबायदि बोर होथों, ओरैबायदि गियान होथों, गावनि थैनोसै समावबो जेन बर' जातिखौ सावहोलाङा, बेखौ जोङो आर'ज गाबदों। लोगोसे जायफोरा जोबथेसालियाव दङ, बिथांमोननि आथिं गुदियावबो जोङो गंलायनानै आर'ज गाबहरदों, जेन नोंथांमोना बर' जातिखौ सावहोआ, बर' जातिखौ जेन नोंथांमोना बोर होगोन। नोंथांमोननि दुखु खस्थ'नि गेजेरजों जायफोरा जोबथेसालियाव दङ, बिथांमोननि दुखु खस्थ' जानायनि गेजेरजों जों दिनै बर' जातिया थांनानै दङ, जों मोजाङैनो दङ। रन्जन दैमारिया जोबथेसालियाव दुखु खस्थ' जानायनि गेजेरजों दिनै बर' जातिया मोजाङैनो दङ, थांनानै दङ। बिनिखाय फैबाय थानाय समाव जों साफ्रोम बर' जातिया बिथांमोनखौ सिनाय रोंनांगोन। जायफोरा दिनै दुखु खस्थ' लानानै जोबथेसालियाव बन्दी खालामना दोनजादों, बिथांमोननि दुखु खस्थ'खौ जों सिनाय मोननांगोन। बिनिखाय साफ्रोम बड'लेण्ड हालामाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे सानफ्रोमबो बिथांमोननि थाखाय आर'जआव थागोन। जायहा जि इसोरखौ गाबज्रिया मानो, जायहा जि धोरोमखौ फालिया मानो, साफ्रोमबो जेन जोबथेसालियाव थानाय बारग' एनडेबिफोरनि थाखाय जेन आर'ज गाबगोन, जेन इसोरा बिथांमोननो मोजां देहा सास्थ्र बोलो होथों। आरो जों दिहुननायनि थाखाय बाथ्रा बुङा, मा बुंगोन बे समाव? दिनै मार्केटआव रन्जन दैमारिनि बाथ्राखौ जायानो साबसिन बुङो। पलिटिकेल मार्केटआव रन्जन दैमारिनि बाथ्राखौ जायानो साबसिन बुङो। बर' रायजो राजानि भटखौ मोनगोन होननानै बिथांमोना आवग्रिनो नागिरो। दिनै ओरैबायदि जादों, रन्जन दैमारि सारनि मुङा पलिटिकेल राजनितिकनि फोथाराव मोनसे एडभार्टाइज बायदि जानानै दङ। बेनिखायनो जोङो खावलायगोन, नंगुबै गोसोजों मावनो थाखाय, जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावनो ओंखारदोंब्ला नंगुबै गोसोजों नंथारगौयै खामानिखौ प्रेक्टिकेलाव मावनो थाखाय जों खावलायगोन। जोंथ' नुनो मोनदों दिनैसिम जे रन्जन दैमारि सारनि जोबथेसालियाव दोनजानाया दिनै पलिटिकेल इनप्रेजनमेन्ट। दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथाङा जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ। मानोना रन्जन दैमारिया खुनु सिखाव खावनानै जोबथेसालियाव थायाखै, सोरखौबा मार्डार खालामनानै जोबथेसालियाव थायाखै, सोरखौबा सोरनिबा दाय मावनानै जोबथेसालियाव थायाखै। बिथांनि जि दावहा, बे दावहाया बर' हारिनि पलिटिकेल एरेन्जमेन्टनि मोनसे दावहा, बर' जातिखौ बुहुमनि बिखायाव देदगा गोदगायै फोथांना लाखिनायनि मोनसे दावहा। बे पलिटिकेल दावहायाव दिनै बिथाङा फाव फान्दाय जानानै जोबथेसालियाव जोबथेना जानानै दङ। अब्ला बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुनोब्ला पलिटिकेलिनो बेखौबो इजियावनो हायो। बेनिखायनो जोङो खावलायगोन, दिनै जायफोरा राजनितिक लिडार जानानै दङ, जायफोरा राजखान्थिनि गाद्दियाव जिरायनानै दङ, बिथांमोना गावबा गावनि राजनितिक लाबालाबखौ सिन्था खालामालासेनो रन्जन दैमारिनि उदां जानायखौबो जों सिन्था खालामगोन, बेखौ जों गुरैयै आर'ज खालामो। टेनिबिपिएन पुलिस केम्पआव दङ, हारसिंनो थायो। मोनसे फिसा खथायाव बिथांखौ दोननाय जादों। अख्रां नुनाय 12/8 बेबायदि जायगा दङ। बेयावनो बिथाङा गावनि फिजिकेल मर्निं वाक होन, इभिनिं वाक होन, बेखौनो खालामो। आरो बिथाङा जोबथेसालियाव थानानै बिथांनि गोसो बायदि मा लिरदों, मा फरायदों, मा सिन्था खालामदों, गावसो मोनथिगौ। बेनिखाय बिखौ गोथौसिम आं बांद्राय बुंनो इच्छा खालामाखै। 64थि रन्जन दैमारि सारनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे आं बेखौनो खावलायगोन, रन्जन दैमारि सारा जोंनो मा फोरोंलांनाय, मा मावनो थाखाय दिन्थिनो लांनाय, बर' समाजनि थाखाय, बर' रायजोनि थाखाय, बर' सुबुंफोरनि थाखाय मा मावनायखौ हास्थायदों, बेखौबो जोङो बुजिनाया मोजां। दिनै बिनि जोनोम सानखौ गाजा गोमजा फालिनानै बेयावनो फोजोबनायखौ जों लुबैयाखै। बिथाङा जोंनो थाखाय जि फोरोंलांदों, बेखौ मावनायानो जोंनि बिबान, आरो जों बेखौनो मावलांदों। दिनै बिथाङा बर' हारिखौ बुहुमनि बिखायाव बर' बायदियै देदगा गोदगायै गावनि राव हारिमु थुनलाइजों थांनानै थाजानायखौ लुबैदों। अब्ला जोङो जोंनि बर' बायदियै गावनि हायाव देदगा गोदगायै थांनानै थानोब्ला दिनैनि तारिखाव जों मा मावनांगोन, मा खालामनांगोन, बेखौ जोङो सिन्था खालामनानै मोनफ्रोमबो दल संगठनजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरगोन।
नोंथाङा मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दं नामा? नोंथांनाव जानजि सानाय, गोदोना सानाय, हान्थु सानाय, आखाइ फाफ्लि सानाय, आथिं मिजौनाय, पेरालाइसिस जानाय, खर' सानाय, मोदोम गिलिर मोननाय, नोरजिया जानाय बेराम दं नामा? जुदि नोंथाङा बेफोरबादि बेरामजों भुगिनांनानै दंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। DB निउजनि गेजेरजों मिथिहोहरनाय जायोदि क'क्राझार बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ गोरलैयैनो खम बेसेनजों फाहामथाय होगासिनो दं। गोबां मिथिनो थाखाय 9974030738 मबाइल नाम्बाराव जगाजग खालाम।